दैमारी शर्ट मौर्यागन राजेश बसुमतारी शर्ट मौर्यागन रेणु बसुमतारी शर्ट मौर्यागन सोमखोर बसुमतारी सेटनागुरी खाम्फा इस्लारी सेटनागुरी बलाराम मुसाहारी सेटनागुरी राजु बर' सेटनागुरी विष्णु बसुमतारी सेटनागुरी रजेन मुसाहारी सेटनागुरी बिरखोदाव बसुमतारी सेटनागुरी नरेश्वर बरगयारी सेटनागुरी सोमावसार बसुमतारी सेटनागुरी बग इस्लारी सेटनागुरी फख्रि मुसाहारी सेटनागुरी फानिराम बसुमतारी शर्ट मौर्यागन फुदुम बसुमतारी चिन्नं जायनारी नेरसन बसुमतारी रानीघाट नरेश्वर बसुमतारी रानीघाट गोरले बसुमतारी जटाइपारा श्रीमती दुमफे बसुमतारी जटाइपारा सुशीला नार्जारी जटाइपारा शान्तिराम नार्जारी चिन्नं जायनारी सिमल इस्लारी फाख्रिगुरी सुबा इस्लारी फाख्रिगुरी बसुमतारी चिन्नं जायनारी दिबिका नार्जारी चिन्नं जायनारी बन्जार नार्जारी दुई नं जायनारी दमश्री नार्जारी चिन्नं दुई नं जायनारी सुदेम नार्जारी दुई नं जायनारी सबिन बसुमतारी बालाफारा खोमदोन बसुमतारी बालाफारा लासित बरगयारी जावलियाफारा बिशदेब सोरेन फानबारी दंडी इस्लारी दुई नं फाख्रिगुरी मीना इस्लारी दुई नं फाख्रिगुरी सोमखोर बसुमतारी सेटनागुरी दिनैनि जयनिं जानाय गासै बिथांमोननि फारिलाइखौ आं फरायखांबाय बिथांमोनानो दिनैनि हाबाफारियाव जोंनि इउपिपि दलखौ मोजां मोननानै मदद होफानो थाखाय बिथांमोना ओंखारबोबाय बिथांमोनखौ जोंनि इउपिपि दलनिफ्राय गोसो गोथारै बरायनानै लाबाय आखाइखौ हमना हो रायजोफोर गासै जयन जादों बरायनांगौ दिनैनि जयनि हाबाफारियाव गासैबो रायजोफ्रा आखाइ खबनानै गोग्गोयै बरायनांगौ आखाइ खबबाय थानांगौ दसे सम आखाइ खबबाय थानांगौ आखाइ खबना जाहाथे बयबो जे इउपिपि लं लेफ्ट इउपिपि लं लेफ्ट इउपिपि जिन्दाबाद बिजेपि जिन्दाबाद दसे समनि बाद लरेन्स लं लेफ्ट लरेन्स लं लेफ्ट लरेन्स लं लेफ्ट Central Soviet Board, Lord Legislature long left, BJP long left, BJP